गिबि गिबियावनो बड'लेण्ड इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिनाय जों बयखौबो बरायहरनाय थाबाय। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय पुर्णिमा नार्जारी मार्डारनि सोमोन्दै नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायना फोरमायनो नागिरदों। जे पुर्णिमा नार्जारीनि मार्डारा बोरै जानो मोनखो, मा खोथा मा बाथ्रा, बिनि सायाव डिटेल्सै नोंथांमोननो आबुङै फोरमायनो थाखाय आं बे भिडिअखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनाय जाबाय। दा बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बिमाजुलि गामिनि सिङाव खासिबारि गामिनि सन्जित नार्जारी आरो रुबुसि नार्जारीनि फिसाजो पुर्णिमा नार्जारी बिथांनि जिउआ बोरैहाय गोमालांखो, बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बिश्वनाथ जिल्लानिनो रेलवे स्टेशनाव बोरैहाय मार्डार जानो मोनखो, बेनि सायाव नोंथांमोननो डिटेल्सै फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो लोगोसे जोबनायाव नोंथांमोननो माखासे भिडिअफोर सर्ट भिडिअ नोंथांमोननो दिन्थिना होगोन आं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै आं बुजिगोन होननानै सानना लायो। दा बाथ्राया जाहैबाय सन्जित नार्जारी आरो रुबुसि नार्जारी मोननि न'खरनि सालायनाय एबा न'खरनि जिउ राहा खुंनाया बहुत क्रिटिकेल। दा बे बिथिंखौ नोजोर बोनानै पुर्णिमा नार्जारीनि बिफाया अरुणाचलाव एबा दख्लाफोरनाव अरुणाचलाव दंफां हायो। दा न'खरनि माखासे दाहारफोर थानाय हिसाबै दाहारफोरखौ सुख'नो थाखाय पुर्णिमा नार्जारीखौ लांफानानै थांनाय 2 सेप्तेम्बरनि सिगां पुर्णिमा नार्जारीखौ लांफानानै पुर्णिमा नार्जारीनि आखायाव 20,000 रां हरो। बिफाया बेखौ गहपुरसिम दोनफैयो। दा गहपुरसिम दोनफैनानै पुर्णिमा नार्जारीया रेलजों एबा ट्रेनजों फैनानै बिश्वनाथ सारिआलियाव रेल स्टेशनाव ओंखारफैयो। दा बे बिथिङाव बिथांनि पुर्णिमा नार्जारीनि बिमाया फन खालामदोंमोन जाहैदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नुगोन जोबनायाव। दा नोंथांमोन आं बेखिनिखौ फोरमायथ'ला, नोंथांमोना भिडिअखौ लास्टआव नायबानो जाबाय जे मा खोथा मा बाथ्रा। दा पुर्णिमा नार्जारीनि थैनाया बोरै जानो मोनखो नोंथांमोननो बेखौसो फोरमायगोन आं। दा मेन खोथाया जाहैबाय, गागि बाथ्राया जाहैबाय, पुर्णिमा नार्जारीखौ बिनि बिमाया मोजां मोनोमोन, नाथाय पुर्णिमा नार्जारी बेयाव राजि गैयामोन। दा बिनि रिभेन्स लानानै पुर्णिमा नार्जारीया मार्डार जादों होननानै जों बुंनो हायो। दा जायनिखि बिमा बिफाया गावनि फिसाखौ गावनि उदैयाव 9 दान लानानै खांदोंमोन, बादोंमोन, मोस्रोम थाम्फै अरसै फेदेरदोंमोन, फोलावदोंमोन, नाथाय बे पुर्णिमा नार्जारीया दिनै गुबुननि आखायाव जिउ खोमानो गोनां जाबाय। दुखुनांथाव बाथ्रा। आंबो दुखु फोरमायो बे बिथिङाव। दा दिनै मा बुंनो, बे जों बर' समाजाव गैया। सोरबा बिमाया बिबागिनखौ गोसोथोनानै जुलि मोननो लुबैनाय, बेफोरो जाथावना नङा। आरो बेयो जों बर' समाजाव नेमखान्थि बायदियै दायनिगिरि, बेखौ जों बर' समाजा जायगा होनो हाया। जियानो जादोला पुर्णिमा नार्जारीनि बिथिङाव बिथाङा गोसोथोखानाय बयफ्रेन्डबो दंमोन एबा गोसोथोखानाय सेंग्राबो दंमोन। दा बिनि गोसोथोनाय सेंग्रायाबो पुर्णिमा नार्जारीखौ न'सिम दोनफैनायनि थाखाय फन खालामदोंमोन। दा पुर्णिमा नार्जारीया बिमाखौ फोथायदोंमोन, बिमा बायदि फोथायदोंमोन। फनाव बुंदोंमोन बिनि बयफ्रेन्डखौ आमाय दं, जेरावनोखि बिश्वनाथ सारिआलि रेलवे स्टेशन मोनफैनानै फन खालामनायाव बे गावनि मोजां मोननाय एबा गोसोथोनायखौ बुंदोंमोन जे आमाय दं, आं आमायजों थांफासिगोन, बे बाथ्राखौ। दा दिनै बाथ्राया जाहैबाय, बिनि बिमाया 20,000 रांखौ लब जानानै एबा 20,000 रांखौ लब जानानै बियो पुर्णिमाखौ बुथाराखै एबा मार्डार खालामाखै। मेन जाथाया जाहैबाय, पुर्णिमानि सायाव गोसोथोयोमोन बियो, पुर्णिमाखौ गोसोथोयोमोन। पुर्णिमाया बेखौ गोसोथोयैनि फिन जाथायसो बियो। दा दिनै पुर्णिमाखौ पुलिसनि बायदिबा, पुलिसा सेबना मोननाय बायदिबा पुर्णिमाखौ बियो गोसोथोयोमोन, पुर्णिमाया बेखौ गोसोथोआमोन। दा बिनि फिनजाथाय खालामनो थाखाय एबा बेखौ
गावनि साननाय बायदि जायैनि थाखाय बियो पुर्निमाखौ गावनि पुर्निमानि साद्रिजों एबा सादर लायो सिख्ला मानसिफ्रा बेजों बे गोदना बोथेनानै रेप खालामना बुथारदों। बेयो जोबोद मुगैथावना बाथ्रा। बर' समाजाव बेफोरबायदि गैफेरामोन। दिनै जों गोदानै खोनानो मोन्दों एबा नुनो मोन्दों। दा दिनै पुर्निमा नार्जारिनि मार्डारनि सायाव नोंथांमोना मा बुङो? एबा पुर्निमा नार्जारिखौ जे मार्डार खालामबाय बिनि बिमाया, बिनि बिथाया मा थाहैनांगौ? नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। आंनि नोजोराव दिनै बेखौनो बुंनो नागिरो आं, पुर्निमा नार्जारिनि जिउआबो जिउ, बिनि बिमानि जिउआबो जिउ। बेखायनो आं बुङो पुर्निमा नार्जारिखौ जाय सुबुङा मार्डार खालामदों बिथाङाबो मार्डार जानांगौ। मानोना जों बर' समाजाव बेफोरबायदि गिन'ना एबा मुगैथावना मानसिखौ दोननायनिख्रुइ दोननायानो साबसिन, जायनिखि बेफोरबायदि जोलैनि हांगारखौ जोंनो नाङा, जोंनि समाजाव नाङा। स' बेखौनो बुङो आं, पुर्निमा नार्जारिया जाबायदि मिजिं थिनानै गावनि देहा सोलेरखौ लानानै आलो आलो देहा सोलेरखौ लानानै देरबोदोंमोन लावबोदोंमोन, जोथोन लानानै देरबोदोंमोन लावदोंमोन, बिनि पुर्निमा नार्जारिनि साननाय मिजिङा दिनै फैमाल जाबाय। स' बेखायनो दिनै बिनि बिमायाबो बे बुहुमाव जायगा मोननाङा, आं बेखौनो बुङो। नोंथांमोना कमेन्टआव मा बुङो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव नेनानै थाबाय। जोबनायाव आं दिनै बेखौनो बुङो, पुर्निमा नार्जारिया बेफोरबायदि गाज्रि नोजोरनि मानसि नङामोन, सासे मोजां गथ'मोन। बिमा बिफानि नोजोराव, जोंनि नोजोराव सासे मोजां गथ'मोन बियो। गावनि मिजिंखौ लानानै माखासे सिमां सुजुदोंमोन। स' बेखायनो जायफोरबायदि मानसिया जों बर' समाजाव बेफोरबायदि मुगैथावना आखुखौ दिन्थिबाय, दिनै बियो जोंनि बर' समाजाव फिन जाया, आं बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोननि सिगाङाव बयखौबो सांग्रां जानो थाखाय खावलायनायजों लोगोसे गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। आरो लोगोसे जोबनायाव नोंथांमोननो मोननैसो पुर्निमा नार्जारिनि सायाव माखासे भिडिअ, बिमानि भिडिअखौ आं नोंथांमोननो जोबनायाव दिन्थिगोन। लोगोसे आरो माखासे सार्भे खालामनाय पुर्निमा नार्जारिखौ बबेयाव बबेयाव मा खालामनाय जादों बेनि सायाव जोंनि डिस्ट्रिक्ट एबसुनि सानैसो मानसिफोरा सार्भे खालामदों, नोंथांमोना नायबानो जाबाय। दिनैनि पुर्निमा नार्जारिनि मार्डारनि सायाव बेखिनिखौनो फोरमायनानै आं नोंथांमोननो बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायना आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय गोजोन्थों। আৰু তাৰ ডাঙৰ ল'ৰাটো আছে, তেওঁ নোলোৱাকৈ কিয় ছোৱালী মানুহক পইচা আনিবলৈ পঠিয়াব লাগে? আৰু অন্য দিনত যেতিয়া নেকি পইচাটো আনিবলৈ যায় তেতিয়া সি গহপুৰৰ পৰা চুপাৰত বা বাছত আহি পেলাই সন্ধিয়া ৰাতি ইয়াত থাকি পেলাই আমাৰ ঘৰৰ পৰাই গৈ আছিলে। কিন্তু এই দিনত যে কিয় ট্ৰেইনত তেনেকৈ ৰাতি সময়ত পঠিয়াব লাগে? বা গহপুৰত ইমান চিনাকি মানুহ আছে, বড়ো মানুহ আছে, তাতে এক ৰাতিটো থ'ব লাগিছিলে ছোৱালী মানুহক। ইমান যে তেওঁ বুদ্ধিমানটো আছে, তেনেকুৱা কথা হৈছে মানে। आंनि फिसा होनो আমাৰ ছোৱালী নিজৰ ছোৱালী হয় সোমবাৰনিफ्राय সোমবাৰ দিনা গহপুৰে গৈছিলে। মাতো অসমীয়া নাজানে বেছিকে। সোমবাৰে মানে তাৰ দেউতাকে অৰুণাচলত কাম কৰিব গৈছে ন, তাত মানে তাৰ দেউতাই পইচা পঠিয়াব বুলি আধা ৰাস্তালৈকে নিবলৈ গৈছিলো তাক। পইচাটোক মানে লৈ আহিলে ছোৱালীটো। তাৰপিছত এতিয়া ষ্টেচনত আহি পাই ফোন কৰিছিলে তাৰ দেউতাক, এতিয়া ষ্টেচন আহি পালো বুলি ক'লো। তাৰপিছত এতিয়া ঘৰ আহিব বুলি ৰখি আছো। তাৰপিছত তাত যে চাৰিআলিত মামাহঁতৰ ঘৰতে থাকে ন ছোৱালীটো, তাত আহি থাকিলে নেকি বুলি ফোন চোন নকৰিলে। তাৰপিছত নেক্সট দিনাখনহে জানিলে আৰু দেউতা অৰুণাচলত কাম কৰিব গৈছে। নহয়, গহপুৰৰ পৰা। তাৰ দেউতাকে মানে আধা ৰাস্তাৰ পৰা অৰুণাচলৰ পৰা মানুহ আহিছে ন, তাৰ মালিকে পইচা দিবলৈ। তেতিয়া তাৰ দেউতাকে কাম কৰিবলৈ গুচি গ'ল যে, তাৰ মানে পইচাটো ছোৱালীৰ হাতত পঠিয়াম বুলি ছোৱালীটোক লৈ গৈছিলে আধা ৰাস্তাত।
পইচাটো ছোৱালীটোৰ হাতত দি পঠাইছে 20,000 পইচা ছোৱালীটো ঘৰলৈ আহি আছিলে এতিয়া চাৰিআলিতো থাকে ন ছোৱালীটো ঘৰৰ পৰা ভাবিলে কি মামাহঁতৰ ঘৰত আছে নেকি বুলি এতিয়া ইফালৰ পৰা খবৰ কৰিলে বিচাৰি আছিলো য'ত ইদিনাখনৰ পৰাই বিচাৰি আছো ছোৱালীজনীক পোৱাই নাই তাৰপিছত দেউতাটো এতিয়া ঘৰত নাই ন কোনেও নাই মা আছে মাটোতো অসমীয়াও ভালকে নাজানে তাৰপিছত আমিও ওচৰত থকা মানুহ আমি মানে বিচাৰি আছো ছোৱালী মানুহ আমি ক'ত বিচাৰিম ন তাৰপিছত মই পেহী হয় ইও পেহী হয় তাই মা হয় এইটো এটা ইউজ কৰি চাব লাগিছিলে ন চিমটো মই লৈ যাওঁ এই ছোৱালীজন মোৰ হেৰি ভাগ্নী ছোৱালী হয় এই তাৰ দেউতাই অৰুণাচলত তেনেকৈ দপলাবিলাকৰ গাঁৱত সেনেকৈ কাঠ ফালে এই ঘাট পালিব যাওঁতে তাত ডাঙৰ ল'ৰাটো আছে আৰু ভনী জামাইটো আছে তাক নিনিয়াকে 20,000 টকা ই ছোৱালীক লৈ পেলাই গৈছিলে আৰু এই 20,000 টকাটো ছোৱালীৰ হাতত দি পঠিয়াইছিলে মই শুনা মতে ছোৱালীটো আমাৰ ঘৰতে থকাটো 15 দিন হৈছিলে মোৰ এইটো আছলি ঘৰটো আমাৰ হৈছে 3 কোটি জয়পুৰ আকৌ মই ইয়াৰ ছোৱালী পঢ়াবলৈ কাৰণে এইটো আমাৰ বিশ্বনাথ চাৰিআলি ডনবক্স ছোৱালীৰ নামটো পূৰ্ণিমা নাৰ্জাৰী ঘৰটো আপোনাৰ দুলি ছোৱালীজনী পঢ়া নাই পঢ়াটো এৰিলে ক্লাছ 9ৰ পৰা তাৰ মামা হয় মই ছোৱালীজনী যোৱা সোমবাৰে তাৰ দেউতাই লৈ গৈছিলে তাক মানে পইচাটো আনিবলৈ কাৰণে তাৰ ডাঙৰ ল'ৰাই বেংগলৰত কাম কৰিবলৈ যাব কৈ পেলাই টকা পইচা নাই তাৰ ভনী জামাই বেংগলৰত যাব কাম কৰিবলৈ গতিকে দুইজনে টিকেট কাটিবলৈ পইচাৰ কমতিৰ হোৱাৰ কাৰণে আকৌ ঘৰত ধাৰ ঋণ টকাৰ কাৰণে সি 20,000 টকাটো লৈ পেলাই দি পঠাইছিলে ছোৱালীৰ হাতত তাৰ দেউতাই দি পঠাইছে পইচা দেউতাটো অৰুণাচলত থাকি গ'ল সিদিনা থাকি গ'ল ছোৱালীটিৰ হাতত 20,000 টকা দি পেলাই অকলে পঠিয়াই দিছে অৰুণাচল গহপুৰৰ পৰা পঠিয়াই দিলে তাৰপাছত ছোৱালীজনীয়ে যেতিয়া নেকি পইচাটো লৈ আহিছিলে আমাৰ মাইকী মানুহে ক'লে ছোৱালীজনী আহি পালে নেকি যাকচোন ষ্টেচনত বুলি ক'লে মোক যেতিয়া নেকি মই ষ্টেচনত গৈ পেলাই ৰখি আছো ষ্টেচনত মানুহটো নাই তেতিয়া মই তাৰ দেউতাক ফোন কৰিছোঁ তেতিয়া ফোন লগা নাই জংঘলত গুচি গ'ল বুলি কৈ পেলাই তাৰপাছতো আকৌ মই ৰখি আছো ৰাতি 12টা বাজিলৈকে হৈ গ'ল মানুহটো নাই ই ছোৱালীটো আহি আছে মই কোনটো ট্ৰেইনত আহিছে বুলি সুধিছোঁ সি ট্ৰেইনৰ নামো ক'ব নাজানে যিটো নেকি 8টা 10 ট্ৰেইন আমাৰ ইয়াত আহি পায় এইটো ডিব্ৰুগড়টো ডেগাৰগাঁও ছোৱালীজনীয়ে মোক ফোন কৰিছে এই হেলেমৰ পৰা ফোন কৰিছিলে এইটো 7 বাজি আধাত ফোন কৰিছিলে যেতিয়া সন্ধিয়া যেতিয়া নেকি 7 বাজি আধাত ফোন কৰিছিলে তেতিয়া মই কৈছে তুমি কাৰ লগত আহি আছে কেনেকৈ কথা তেতিয়া কৈছোঁ মই বহুত লগৰীয়া আছে মই চিন্তা নাই মই ভালকৈ আহি আছোঁ বুলি ক'লে লগৰীয়া আছিলে তেতিয়া মই ক'লোঁ হুঁচিয়াৰ টকাৰ পইচা কথা তুমি কিমান টকা লৈ আছো মইতো নাজানো তোমাৰ দেউতা যেতিয়া ইয়াৰ পৰা ওলাই গৈ পেলাই তোমাক লৈ গৈছে তেতিয়াও মোক খোৱা নাই আৰু তুমি যে এতিয়া পইচা লৈ আহি আছে নে কি আছে মই নাজানো কিন্তু তুমি ভালকৈ আহিবা মই ৰখি আছোঁ ষ্টেচনত বুলি ক'লোঁ যেতিয়া নেকি ষ্টেচনত ট্ৰেইনটো ৰখিছোঁ মই চাই আছোঁ মানুহটো নাই তেনেকুৱা অৱস্থা আজি গম পাইছোঁ আজি আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ এই বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্ট চাৰিআলিৰ পুলিচ যিটো নেকি পুলিচে আজি তেনেকুৱা খবৰটো জনাৰ কাৰণে আমি গম পাইছোঁ বুলি আমি আহি পেলাই দেখিছোঁ এতিয়া নিজৰ ভাগিনী ছোৱালী হয় না নহয় বোলে ফটোটো লৈ পেলাই আহি পেলাই চাওঁতে সঁচাকৈ হয় এইটো ছোৱালীজনী হয় এনে সন্দেহটো মানে যিটো নেকি মই ফোনত শুনা মতে সি আহি আছিলে ট্ৰেইনত লগৰীয়া বহুত আছে বুলি কোৱা মতে এই ট্ৰেইনত লগৰীয়া কিবা এটা ঘটনা ঘটিছে নেকি পইচাৰ লগত বা কিবা এটা লগত তেনেকুৱা মই ভাবোঁ তেনেকুৱা ভাবোঁ মই এতিয়ালৈকে ধৰা পৰা নাই এতিয়া যিটো নেকি পুলিচে কি কৰে আৰু হ'ব লাগিব दायो जोङो बै गोदान लामा मोनसेसो फैदों खरासिमल' ओंखारहैगोन बे खरासिमल'नि खोलाहा थानाय जि प्राइभेट साहा फेक्टरि दङ बेजों ओंखारहैसिगोन दा जोंजों लोगोसे सिगाङाव एडिसनेल एसपि दङ डिएसपि दङ आरो सार्कोल अफिसार दङ असि दङ आरो लोगोसेनो कनेस्टेबलफोर दङ जोङो उन उन थांफागासिनो दङ दायो दा
फैसाखौ मोनासैना नैबेयावनोमोन बे हिन्जावसाखौ बुथारनाय बे राननाय जायगाया बेयावनो बाथ' आरो बे हिन्जावसानि फैनाय जायगायावनो खेबसेनो बख'ना गारहरदों नैबेयावनोहाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैबाय